हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होनना। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगांनो टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जोंनि बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा गोदान मिउजिक भिडिअ लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जाबाय नोंखौ मोजां मोननायनि। बे मिउजिक भिडिअनि भिडिअग्राफारखौ खालामदों नवीन मोसाहारि, डाइरेक्सनखौ होदों जिहुल बसुमतारी, मेकआपखौ खालामदों मानब लाभली, कल्पना बसुमतारी आरो सिंगार देंखोगिरियानो जाबाय बिग्राय ब्रह्म। लिरिक्स आरो टिउनखौ होदों फुंखा महिलारी, मिउजिकखौ होदों सिद्धार्थ पाप्ल'। आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। लोगोफोर, दासिमनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय।